दिनैनि भिडिअ'आव नैबे मोनसे खोथाखौ सावरायगोन। मानगोनां एमएलए उखिल गगৈ बिथाङा एसेमब्लियावहाय एनडिएफबि बिथांमोननि जेलाव थानाय गनायनि फारसे, माखासे बिटिआरनि जौगानायनि फारसे मोनब्रैमबासो पइन्ट बिथाङा प्रस्ताब दैखांदों। जाय प्रस्ताबखौ जोंनि इएमजिएमफ्रा होननांगौमोन मिडियानि गेजेरजों, आरो एमएलए एमपि बिथांमोना होनांगौमोन पार्लियामेन्ट एसेमब्लि बायदिफ्राव। बेखौ उखिल गगैनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों। जोबोद साबायखर बिथांनिसिम। बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां मोनजाथों। भिडिअ'आ गुसुं जागोन, जोबोद इम्परटेन्ट। बेनिफ्राय बिपिएफनिफ्राय सासे एक्स बिएलटि दैदेनगिरिमोन बिथाङा, एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि कबिरन्जन ब्रह्मना बसुमतारी। नैबे आं नैबे स्क्रिनाव होनानै दोनगोन। बेनो बिथाङा माखासे एक्स बिएलटिफोरखौ लानानै इउपिपिएलआव दाख्लै जयेन जाबाय। जोबोद मोजां जादों। बिथाङानोमोन हाग्रामा महिलारि आरो बिथांमोननि बिपिएफनि कर्मिफोरनि गेजेराव दावराव दावसि सोनो नागिरग्रा सासे नेताया बेनोमोन। ओरैनोबाबो बियो बै मोनसे जायगानिफ्रायसो पिसिडिआर निफ्रायसो फैखानाय, माने इउपिपिएल, दानि इउपिपिएलनिफ्राय। दा बे इउपिपिएलखौनो पिसिडिआरखौनो होसोलांफिनबाय। जोबोद मोजां जादों। बे बिपिएफनि गेजेराव बिराद दावराव दावसि सोमजिहोग्रा सासे दैदेनगिरिमोन। मोजाङानो जादों। लेक्साराथ' सोरगोनि हाथरखिखौ थुख्लायजोबो बियो बिपिएफआव थानाय समाव। खामानि गैया। जोबोद मोजां जादों बे थांनाया। ओरैबायदि हाग्रामा सार आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव बिराद थुनज्लायनानै गावस्रालायहोनाय, हाग्रामाजों गावहोबोनाय बिपिएफखौ बुद्धिया बेनिमोन। मास्टार माइन्डमोन बिनि। दा ओंखायनो इउपिपिएलआवबो बेखौ माबादि जायगा होयो, जायगा होनानै लाब गैया। इउपिपिएलआव बे प्रमद बर' सार, लरेन्स सारमोनखौ गावस्रा होजोबनो हागौ बियो। गाव राजा जानो मोननाय बुद्धि खालामनो हागौ। आरो बियो टिकेट लुबैदोंमोन। बनरगाव कनस्टिटुवेन्सियाव बिपिएफनिफ्राय इएमनि टिकेटखौ लुबैदोंमोन। ओरैनो फैसा गारालासिया जिरायनानै जेब्ला टिकेट बिनाय सम जायो होनब्ला खावब्ला नुजाफैगौमोन बे। ओरैबादि फाग्लाखा, लाब गैया बेखौ जायगा होनानै। हैयो ना मायो दा थांबाय। बिसोरबो मिथिखायो, प्रमद सारमोनाबो बिनि आखल आखुखौ। दा बे थांबाय खोथाया नैबेल'। नोंसोर कमेन्टफोर आं बारा गोबाव बुंला। जाय खोथाखौ जोंनि एमएलए एमपिफ्रा पार्लियामेन्टआनो होन एसेमब्लियानो होन बेयाव होननांगौमोन, बेखौ मानगोनां उखिल गगै आसामनि एमएलए बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय। बाथ्राया जाहैबाय बिटिआर जौगानायनि खोथा, माखासे पेकेजनि खोथा, बिनिफ्राय मेन हिसाबै जेलाव थानाय दैदेनगिरि एक्स एनडिएफबि आदामोननि खोथा, रन्जन दैमारि सारनि खोथा नांजोबबाय बेवहाय। बेखौ बियो प्रस्ताब दैखांना होदों। बिराद आखाइ खबथावथाव नङा होमबा रायजो राजाफोर? बे खोथाखौ बुंदों। थारैनो जोबोद बाख्नायथाव। नंगौ, दिनैसिमबो जोङो इउपिपिएल लिडार हकलत মাজত এনেকুৱা বিটিচি এছেম্বলিত গৈ এনেকুৱা প্ৰস্তাৱ উত্থাপন কৰাটো দেখিবলৈ পোৱা নাই। আৰু এছেম্বলি বা পাৰ্লিয়ামেণ্টত গৈ এনেকুৱা এক্স এনডিএফবি ভাই বন্ধুসকলৰ কাৰণে আৰু ৰঞ্জন दैमारि ছাৰৰ কাৰণে এনেকুৱা প্ৰস্তাৱ দাঙি ধৰাটো আমি মিডিয়াৰ দ্বাৰা দেখিবলৈ পোৱা নাই। কিন্তু बिथाङा बुंना होबाय, ज' होगा स' देखा जायगा होननाय बायदि। हाथारनांगौब्ला बे रोंगोरा सारा बुंफैथारनांगौ, सावथिं हैथारनांगौ। रोंगोरा सार जयन्त सारमोना होननांसिगौ दा। रन्जन दैमारि सार आरो एक्स एनडिएफबि बिथांमोन जेलाव थानायनि थाखाय रन्जन दैमारी सार के लिए पार्लियामेंट में आवाज़ देना चाहिए। रोंगोरा सार जयंत बसुमतारी सार, उन लोगों का इमीडिएट रिलीज फ्रॉम जेल, इसके लिए काम करना चाहिए, आवाज़ देना चाहिए। तभी तो गवर्नमेंट काम करने का जो स्टार्टिंग पॉइंट इसको शुरू करेगा। तभी तो हम मालूम पड़ेगा ना, वो हमारा जो एमपी है उन पर हमारे जो भरोसा और होप्स एंड एस्पिरेशन ये कहा गया भाई। इसको लेकर हमने वोट दिया था, इसीलिए रंजन दैमारी सार के लिए
पार्लियामेंट या असेंबली में आवाज देना चाहिए। बेनो रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। सो थेंक इउ फर वाचिं।